फेसबुकआव इन रिलेशनशिप होननानै होग्रा नाङा न'निफ्राय हरा होनब्लाबो खारनानैबाबो थांगोन होनग्रा सासेल' नांगौ। ओइ खोनासं, सोरजोंबा रायज्लायनायखौ अयभास दा खालामना ला, मानोना दिनै नोङो बेजों रायज्लायनानै खुसि मोनगोन, नाथाय बे मानसिया जेब्ला गुबुनजों रायज्लायगोन अब्लासो दुखु नांगोन। जि समाव मालायनि नखरनि फिसाफोरा फरायो, लाइफखौ एन्जय खालामो, बे समाव खायनैसो नखरनि फिसाफोरा फैसा खामायनो गोनां जायो आरो खामानि मावनो गोनां जायो, आरो खामानिया जेसेबांखि खस्थ' जाया मानो थेवबो सयज' खालामनानैबाबो नखरखौ नायफिननो गोनां जायो।